एसेबां गिदिर आनजादखौ उथ्रिखांनायनि उनाव मानो गाबखो? आसामाव बयनिख्रुइबो मान सन्मानसिन गोनां APSC आसाम पाब्लिक सार्भिस कमिसन बे एग्जामाव पास जानाय दिनै सासे DSP बिनानावा खुसिजोंनो गाबदों ना दुखुजों गाबदों? मानो गाबदों? आरो बेल' गाबदों नामा? दिनै 14 जन बर' सुबुंफ्राबो दिनै आसाम पाब्लिक सार्भिस कमिसनाव दिनै साक्सेस जाबाय। बेवहाय दुखु दंना गैया नोंथांमोना मा होनना सानो? मानो गाबा जागोन? गाबगोन। स' बिनिनो रिएक्सन भिडिअखौ नोंथाङा नायग्रोदो। आं बे भिडिअखौहाय जन खारजि बाजारनिफ्राय लानाय जादों। आंनो क्लिप होगोनसै नायजोबनो थाबाय। खाबाय नङा होमबा? बे जाबाय मा DSP बिनानावा दिनै खुसिजों रिजाल्ट नुनाय लोगो लोगो रिजाल्टखौ दिनै मबाइलाव नायनानै सोरबा सासेनो खिथाहरदों हयथ' न'खरनि मानसिनो खिथाहरदों जानो हागौ। बियो दिनै खिथाहरनानै दुखुजों गाबदों। बेल' नङा, बेल' गाबगोन, बिनि बिमा बिफायाबो गाबगोन। बेल' नङा, बै 14 जन बर' सुबुं जाय बर' सुबुंफ्रा दिनै गोबां खस्थ' खालामनानै नारा नाथा जुजिनानै दिनै आसामनि बयनिख्रुइबो मानदान्दा गोनांसिन जाय साख्रि, बे साख्रियाव दिनै साक्सेस जाबाय, उथ्रिसार जानो हाबाय। बेखौ मानो गाबा जानो? बिथाङासो मिथिसिगौ जे आरो बिथांनि बिमा बिफायासो मिथिसिगौ बिथांखौ दिनै बे साख्रिखौ मोनफुंनो थाखाय बेसेबां खस्थ' खालामदों, बबेनिफ्राय लानानै बबेसिम मा मा जगार खालामनांदों, सोर सोरखौ सोरजों माने साजेसन लानांगौ जानानै फैदों, बेसेबां सान हर खस्थ' खालामनांगौ जानानै फैदों, बेखौ बिथांमोनासो मिथिगौ। दा गोबां साक्सेसनि गेजेरजों, गोबां जुजिनायनि गेजेरजों गावनि बानाय मेंनायखौ दोनथ'नानैब्लाबो मेन्टेलि फिजिकेलि प्रिपेयार जानायनि गेजेरजोंहाय दिनै बै 14 बर' सुबुंफ्रा दिनै APSC आसामाव दिनै साक्सेस जाबावबाय। जोबोद गोजोननि बाथ्रा। दा बेनिखायनो आं खावलायगोन जायफोरनाखि फैबाय थानाय फंबाय आरो बिनानावमोनहा जायफोरनाखि ग्रेजुवेसन जाबाय बा जानो थांगासिनो दं, जायनि थांखिया APSC आनजाद होगोन, बिथांमोनहा दानिफ्रायनो मेन्टेलि फिजिकेलि प्रिपेयार जानानै रेडि जाखादो आरो प्रिभियास कुइसनफोरखौ मोजाङै फल' खालामबाय थानानै नोंथांमोना खस्थ' खालामनांगोन। नोंथांमोननि सिमाङा थार जानांगोन, नोंथांमोननि सिमाङा नंखाय जानो मोननाय नङा, नोंथांमोननि जुजिनाया नंखाय जानो मोननाय नङा। नोंथांमोना बै बिनानावमोन बायदि, बै फंबायमोन बायदि जायफोराखि दिनै पास जाबाय, बिथांमोना जेरै गावखौ खस्थ' खालामनानै गावनि सायाव बिसास खालामनानै दिनै फोथायदों मोनगोन आरो गावनि फोथायनायखौ लानानै दिनै जुजिदों, सिगां फारसे थांबाय थादों, बेनिफ्राय दिनै बिथांमोना साक्सेस जानो हादों। दिनै नोंसोरबो जुदि जिउआव साक्सेस जानोब्ला बेफोरबायदि मानदान्दा आसामनि बयनिख्रुइबो मानदान्दा गोनांसिन साख्रिखौ मोनफुंनो जुदि लुबैयोब्ला नोंथांमोनहाबो जुजिनांगोन, गोब्राब नाजानांगोन, गोब्राब खस्थ' खालामनांगोन। गोब्राब खस्थ' खालामनानै, गोब्राब जुजिनानै नोंसोरो नाजायोबानो साक्सेस मोनफुंगोन। बेखौनो आंनि तरफनिफ्राय आं दिनै खावलायदों। दिनै गाबगोन, दिनै बिथांमोनाबो गाबगोन, बिमा बिफामोनाबो गाबगोन, गासिबो जाथिफ्राबो गाबगोन, दुखुजों खुसिजों दिनै गाबगोन। खस्थ'नि बिनिउनाव दिनै साक्सेस जाबाय, बेखौ मानो गाबा? इसोरखौ बोर सारस्रिगोन, अबंलावरिखौ बोर सारस्रिगोन, जायफोर साजेसन होदोंमोन बिथांखौ बोर सारस्रिगोन। बिथांमोनहा दिनै खुसिजों दुखुजों मोननैबो गेजेराव दिनै गाबगोन। मानो गाबा जानो? लाइफआव साक्सेस जाबाय, इस्टाब्लिस खालामनो हाबाय गावखौ नाजानायनि गेजेरजों, मानो गाबा जानो? एसे गाबखायो, दुखुआ फैयो।